मैयानि जिथुनाखि जाजमेन्ट ओंखारनाय जिथु बेल मोननाय बेवहायबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो प्रेसार गैया। मार्टार्स फेमिलिफोर, जेलाव थानाय फेमिलिफोर आरो बेबायदि गोबां एनडिबिफ्रा दिनैहाय जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ मोनाखै। बेखौ नुनानैबो बिथांमोना माबोरै सान्थि जाखो होननानै बोरै बुंखो। जाजमेन्ट ओंखारखानाय बिथांमोनखौ बख'नायाव जोंहा गोब्राब जादों होनबाय थायो, खिन्थु आसा बिसोरखौ बख'नो हायाखिसै थिगैयासै, खिन्थु जायफ्रा आन्डार ट्रायेलाव दङ दासिमबो बिथांमोननि थाखाय मानो खामानि मावनो हायाखै, मानो बख'नो हायाखै, बे जोंनि थाखाय सोंथि। थांनाय सिगां समफ्रावहाय जोंनि लिडार्सफ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा जिथुनाखि NIA नि केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोबाय होननानै खोथा बुंदोंमोन, खिन्थु दिनै 8 जन बेवहाय पिटिसन मारिनायाव जों 4ल' बेल मोननाय जाबाय। ओमफ्राय 4आ बे NIAफ्रा अबजेक्सन खालामनायनि खारनावहाय मोननाय जायाखिसै। बे मानि थाखाय जाखो जों मिथिस' हाला। जुदि गभर्नमेन्टआ बेहाय सापर्ट दंमोनब्ला, गभर्नमेन्टआ जुदि नारसिनदोंमोनब्ला बिदि जानाय नङामोन, जों बेखौ सिन्था खालामदों। बेनि गेजेरजोंनो जों दिनैहाय जाय खुंथायाव थानाय गोहो गोनां बिथांमोननिसिम जों खर' गंग्लायै आखाइ खबजबनानै खुलुमदों। आरो जायफ्रा दाबो जेलावहाय दङ बिथांमोननि थाखाय जेन गोसो होनानै खामानि मावो, बिनि थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों। उन समाव बिथांमोननि जिथुनाखि बुंनाय बाथ्राफोर, बिथांमोना सान्थि सुक्ति होननानै जोंनि सायाव पाब्लिकफोरनि गेजेराव बुंबाय थादों, खिन्थु सोर साबसेया सान्थि मोनखो बेवहाय साननो गोनां। धरिलक मार्टार्स फेमिलिफोर, जेलाव थानाय फेमिलिफोर आरो बेबायदि गोबां एनडिबिफ्रा दिनैहाय जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ मोनाखै। बेखौ नुनानैबो बिथांमोना माबोरै सान्थि जाखो होननानै बोरै बुंखो। बेयाव माने जोंनि गोसोआव सोंथि फैबाय थायो आरोना। गोबां मानसिफ्रा दिनैहाय जोंनो सोंहरबाय थायो, माने जेलाव थानायफ्राबो माबोरै जाखो, मा मावखो, खिन्थु जोंनि गेदेमा बिथांमोना मावगासिनो दङ होननानैहाय मिडियाफ्रावहाय बुंबाय थायो। बिथांमोननि बुंनायावनो पाब्लिकफ्राबो जेनेबा बेस खालामो, नंगौ मावगासिनो दं खोमा। खिन्थु जों दिनैहाय 9-10 बोसोर जों कर्टआवहाय थाबाय थानायखाय, उखिलफोरजों रायज्लायबाय थानायखाय जों मिथिगौ, माने मैयानि जिथुनाखि जाजमेन्ट ओंखारनाय जिथु बेल मोननाय बेवहायबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो प्रेसार गैया। जाय जोंनि एडभकेट बिथाङा गोसो होनानै मावनानै बेखिनिखौ मोनबाय। 4आ अबजेक्सन खालामजानानै थाथ'नाय जाबाय आरो। दा जायफ्रा रिजेक्ट जाबाय, दा बिथांमोना हाइकर्टनिफ्राय रिजेक्ट जाबायब्ला बिथांमोना सुप्रिम कर्टआव थांनांगौ जायो। दा सुप्रिम कर्टसिम थांनांगौब्ला जों बायदि फेमिलिनि मानसिफ्रा बोरै सुप्रिम कर्ट खारनो हागोन, बे जोंनि थाखाय असम्भब। दा बिनि थाखायनो जों जोंनि खुंथायाव थानाय जाय गेदेमाफोर बिथांमोनखौ जों खावलायदों, जेन इमिडियेट गोसो जायोब्ला मावनो हायैनि खोथा गैया, गयो, खिन्थु माब्रै गवाखै जों बेखौबो मिथिगौ, खिन्थु जों बेखौ दा फकास खालामनाय नङा। खारन जाय उखिलफोर बिथांमोना जोंनो एडभाइस होबाय थायो, खोन्थाबाय थायो, नोंसिनि लिडारफ्रा मानो उखिलफोरजों लोगो लाया, आरो जिथुनाखि कर्टनि जास्टिसफोर बिथांमोनजों मानो रायज्लाया, बेफोर खोथाखौहाय बुंबाय थायो। आरो एनेखि NIA नि मानसिजोंबो बिथांमोना लोगो लानो हानायनि केपासिटि दं, परिबेस दं। एसे एनै ओरै रायज्लायनानै मिलायनो हानायनिबो बेवहाय बेबस्था दङ, जों बेखौबो मिथिगौ, खिन्थु मानो मावनो हायाखै, जोंनि माने न'खरनिफ्राय बेबायदि दुखुआ सब समाय फैबाय थायो आरोखि। मोनसे खोथा आरो साननो गोनांबाव, जिथुनाखि जोंनि NDB निनो आगुनि जाय लिडार बिथाङा बुंबाय थायो, माने बिटिआर एकर्ड जानायनि सिगांनो जायहा जाजमेन्ट जाखादों, जाजमेन्ट ओंखारखानाय बिथांमोनखौ बख'नायाव जोंहा गोब्राब जादों होनबाय थायो, खिन्थु आसा बिसोरखौ बख'नो हायाखिसै थिगैयासै, खिन्थु जायफ्रा आन्डार ट्रायेलाव दङ दासिमबो बिथांमोननि थाखाय मानो खामानि मावनो हायाखै, मानो बख'नो हायाखै,
बे जोंनि थाखाय सोंथि। बेनिफ्राय बिथांमोना मा खालामनो सान्दों, मा मावनो सान्दों, बेखौहाय बिथांमोना जोंजों मालाबाबो रायज्लाया। खिन्थु जोंबो रोङाब्लाबो कर्टखौ जों 10 बोसोरसो थाबायबाय थानायखाय बबे समाव मा खालामनांगौ बेखौ जोंबो एसे मिथिगौ। खिन्थु जों थाङोब्ला बिथांमोना जोंखौ नेग्लेक्ट खालामो, बिदि जानानै दङ। दा बे खारनावहाय खर' गंग्लायै जों खावलायदों बिथांमोना जेन गोख्रैनो जोंनि मानसिफोरखौहाय बख'नानै होयो, बख'नायनि बेब'स्थाखौ खालामो। जों बेखिनि खावलायनाय थाथ'बाय। माने रिहेबिलिटेसनखौ मोनगोन ना मोनाखै नोंथांनि न'खर? मोननाय जायाखै। जोंनि बेयावहाय जेसेबां माने एनडिएफबि फेमिलि जिथुनाखि जेलाव थानाय बिसोर सासेबो मोननाय जायाखै दिनैसिमबो। दा गभर्नमेन्टआ गोदानै होबावगोन बाहाय नामाव लिस्ट दंना गैया? बेखौथ' जों मिथिथ'नाय जायाखै। माने जोंनिसिम जेबो इनफर्म गैथ'आ आरो दा। साबेसे दङ नोंथांमोननि जिखिनि नाम लिस्ट गैया? नाम लिस्ट गैया, बेसेबां दं जों बेखौ दाबो मोनथ'खायाखै। नोंथांमोननि जिखिनि टिमाव साबेसे दङ? 56 दं टटेल।